जतन खुलुमबाय क्या चिनी मीडिया इलेक्ट्रॉनिक दङ जों दिनै प्रेस मिट माखासे कारण थाखाय चिनी फाइनाल नभेम्बर 12 तारिख 2022 सालमारियाव आस्ताबलनि आगरतला आस्ताबल ग्राउन्डआव चिनी बुबाग्रानि रिंजाकबाय कतहर कायसा लोगो कुथुम पान्दांनाय अ पान्दाव चिनी तेब्रा हास्तेनि जत तेब्रासा चिनी 19 दफानि तेब्रासारावनो जतन आंखौ कतन मुसुगु जों अ बुबाग्रानि जे रिंजाक लोगो कुथुम पान्दाव जत पालबाक्साखाय फायाखनै जों बुबाग्रानि लगिरिनाय चिनी मानथाय चिनी तेब्रासानि मानथाय चिनी तेब्रासा जे देब्राय दंमोननि जों आबरङ जों कतरमा खायै चिनी तेब्रा चिनी आगरतला चिनी राजाखर चिनी राजानि दंमोननि जों अ जागाव कतरमा कासे लोगो पान्दा खायनाय अ पान्दाव जत चिनी सिक्ला सिक्ली तेब्रा मथानि TWF YTF जतन दं गजांखा फायना बागै आं कक्राझार मुसुंगु थानाय आरो बसं लोगो पान्दा खायगा प्राय आफोरबो चिनी बरंखा प्राय 1 लाखनि एबाब जों ताकलाय ओबिसिआव जों फाइनाल 12 तारिखआव जों तेबो गोबां खायै खुनुंनानै चिनी तेब्रा साराव दाबो थानसा दङ जों पाल खायै जत थानसा खायै जों चिनी तेब्रा जों पुरा दिल्लीआव जों कग्रहनाय फुनुंनाय जों चिनी तेब्रा साराव अमतेखे दङ नरेंद्र मोदी मननो नुनाय जे तेब्रा साराव दाबो थानसा दङ जों अमन बागै चिनी ग्रेटर तेब्रा जों मानान बागै जों जत चिनी तेब्रा साराव गोजानाव मुजुं जे फाइनाल 12 तारिख नभेम्बर तार शनिबार दिन जों जत केबो मास करया खायाखौनो फाइना बागै जत बुमा बसा बुते जों जत फाइना बागै आगनै सुस्थ भाबे थाना बागै आगो गोजानाव मुसुंगु गाय चिनी अबन चिनी तेब्रा सारक जे सातक पितक खायजाक दंमाने जों अबर जों ताबुं चिनी अमन लास्ट फाइट चिनी अमन खायजा गोल्डन चान्स जों अमन चान्स जों केबो हातसाराता खायदि जों अ चान्स जों ताबो चिनी बुबाग्राम जों लगी जे मानसा जों बुबाग्राम लगी मानतों ताबो चिनी आबो चिनी लिडारिया बो चिनी भगवान जों बनो मानि दङ जों बनो केबो हातसाराता खायदि आं जे खायदिनो आं खाख्लाय बयतेबो खायना जों अम हायकेनो जों जत पाल बाक्सा खाय जों अदिनो जों अमहाय सालो जों फुंनि 11 थिमिनो जों आजागाव चिनी मास ग्यादारिं नाय आं 26 आश्रम बारिनि इंगै आगने आं जत 26 आश्रम बारिनि बरना आं गबनो मुजुं जत पाल बाक्सा खाय थांलायागनै दं गोजां थांलायनाय दं गोजां फायलायनाय अब हायकेनो जों थाना बागै आं जत गोजाना मुजुंगु चिनी अदिनो चिनी तेब्रा हातेनि लाइबुमा खायफुंनाय जों माने तेब्रानि लाइबुमा जों आबो चिनो जे लाइबुमा जों दिल्लीआव थांबो जत नङाबो अ लाइबुमा जों खायना चिनी हिस्टरी माने थैयासाक आबो चिनी तेब्रा सरके फगै मांलाक जों आबो बागै चिनी एकटा गोल्डन चान्स ताबो अ चान्स न जों केबो हातसाराता खायदि सुजुगता केबो सुजुंगा हातसाराता खायदि जों आ गोल्डन चान्स न चिनी लाइबुमा जों हिस्टरी खायनाय जों तेब्रा सांगै जों तेब्रा सान अधिकार तामो दं जों आबो नायनाय ताबो आबो यागुलो थाइसा थाइनि कक्साय खाना न आनि ताकु मिन कुटिक थाइसानि जों खानालायनाय चिनी तेब्रा सरंनो अबन खसाना मुसुंगा जों जे अल कुथुम पान्दाव थांगैबो केबाय बुलाया तगलाया खारै जों वानसानि बिरुदे बुया जों थुरसानि बिरुदे बुया जों जतन थानसा खलायै अ जागाव लोग कुथुम पान्दाव नायथक खलायै चिनी जे बुबाग्रानि जे रिंजाकन नायथक खलायै पान्दानो नायथक खायतुनानि आंगाबो जतन खसाना मुसुंगा केबो अ जागाव केबो मुंतां लायदि आवन बागैनो जतन थानसा खलायै थांगै फायलायनो बागै आं जतन खसाना मुसुंगा आं 26 आश्रम बारिनि इंगै तै जत लोकुरंनो बाहायनो हाय आं खायनो खसाना मुसुंगा जतन अल कुथुम पान्दाव नगनि खरकसा खरंनि खरकताम खलाय जुं जतन थांगै चिनी बुबाग्रानि रिंजाक पान्दाव जों बर कुबां खाय चिनी सारा इंडियाव चिनी प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदीनि मखलबो खलायनानि जात खाय जों अल कुथुम पान्दाव थांगै जतन नुजागैनानि बे थांसावैनानि बागै आं जतन खसारै आनि कक्टेल साइन सामानि उरन मथागिरि